खुलुमबाय स्टुडियोआव दं आंकिलिकां ब्रह्म आइफवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनै बेखेवबाय आइफवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ 13 नं सिडली चिरां बियाबनि इएम साइखं बसुमतारी आरो काजलगाव फरेस्ट डिभिजननि डिएफअ कन्जन बसुमतारीनि आखाइजों बेखेवना होबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय समायना रमायना बैग्रिबारिजों बुंफबनाय दि जाब्रां दालां साखाथिनि लावखार ओंखाम जाग्रा आइफवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ इएम साइखं बसुमतारी आरो चिरां काजलगाव फरेस्ट डिभिजननि डिएफअ कन्जन बसुमतारी बिथांमोना दिनै बेखेवनानै होबाय। बेनिखायनो जाय बिथांमोना आइफवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव गाव गावनि नखरखौ लानानै एबा लोगोफोरजों बेरायफैनो एबा लावखार ओंखाम जानो गोसो बैसोर बिथांमोना फैनानै लावखार ओंखाम जाफैनो हागोन। बे लावखार ओंखाम जाग्रा आइफवालि थावनिखौ इएम साइखं बसुमतारीया बेखेवना होनानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों जोंनि बिटिआरनि मोनसे थांखियानो जाबाय क्लीन बडलेण्ड आरो ग्रीन बडलेण्ड। बेनिखायनो गासै लावखार ओंखाम जाग्रा जागिरिफोरा गुबुनखौ दुखु होआलासे रंजाफैनानै गोसोखौ गोजोन होनानै न' फारसे थांफिनो बेखौ गावबा गाव सिन्था खालामनांगोन होननानै फोरमायो। बयनिसिमबो गोजोननाय जासिनाय थाबाय। दिनै 10 तारिख डिसेम्बर 2024 बेयाव आइफवालि पिकनिक स्पटखौ दिनै बेखेवनाय जाबाय। आवगायनि समफ्रावबो आं फैनाय जादों आरो बेखौ बेखेवफैनाय जादों। देग्लायनि जेनाखि सिनारि बेखौ आं साबसिन मोनदों आरो दंफांफ्राबो देरसिनबाय साबसिन जाबाय आरो फारसेथिं मस्ट एमाजिं सोमोनांथाव सिनारिया जाहैबाय जोंहा नैबे ब्रिजआ हाबाय। दा बेनि थाखाय सबसे भिउआ साबसिन जादों आरो बयनिख्रुइ नायथावथावसिन जादों आं बेखौहाय दिनै नुफैदों आरो दिनैनिफ्राय गोबां जेनाखि पिकनिक जानो गोसो जानाय मानसिफ्रा फैगोन आरो सोंगासिनो दङमोन जे आइफवालिया माब्ला खुलिगोन। दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय। निस्सय गाबोननिफ्राय रायजो राजाया फैनानै बेहाय गावनि जेनाखि गोसोनि बोसोरसेयाव लावखार ओंखाम जानो साननाय बेफोरखौ बेयाव जाफैगोन होननानै आं मिजिंथिदों आरो। डिसिप्लिन बाबै जाफैनायनि थाखाय मा स्पेसियेलि इयुथफोरखौ जौ लोंनानै बाइक सालायनानै समाव एक्सिडेन्टबो जायो। स्पेसियेलि बुंनो थाङोब्ला जोंनि बिटिआरनि मोनसे थांखिया जाहैबाय क्लीन बडलेण्ड आरो ग्रीन बडलेण्ड। दा बेहाय मोनफ्रोमबो ससाइटि आरो बेनि अर्गानाइजेसन बा जिखुनु अनुस्थानफ्रावनो मोनसे नर्म्स थायो बा मोनसे रुल्स एन्ड रेगुलेसन थायो आरो जोंहा ससाइटियावबो मोनसे रेगुलेसन दङ आरो बे पिकनिक स्पटआवबो गोबां बेबायदि नियम निथि दङ जेरावहाय जोङो साबसिनै मेनटेनेन्स खालामनो नागिरनाय हाइजेनिक आरो जों बे ओनसोलखौ आरो बे सिनारिखौ जों साबसिन लाखिनांगौ बयहाबो दायथ' दङ। दा बेजों लोगोसे बयबो बेहाय फैनाय लोगो लोगो सोरबा रंजायो फुरथि जाब्रोयो बा लोंनाय जानाय बारा जायो। दा बेफोर मटर बा गारिनि खोथा थाबाय। दा बेफोरखौ बेयाव कमिटिजों लोगोसे आरो कमिटिया हायाब्लाबो जोंहा जेनाखि आयेन बायदियै जोंहा थाना दङ पुलिस जोंहा दङ बेफोरखौ सहाय लानानै मेनटेन खालामलांब्लानो निस्सय बयबो मोजाङै मोजां जेनाखि पिकनिक जानो फैदों आरो न'आव मोजाङै सहैगोन आं बेखौहाय आसा खालामदों आरो बयबो गाव गावबागावनि सायावबो थायो। नोंबो गोसो जानांगोन जे मालायखौ नोङो माने दुखु होआलासेनो माब्रै बेहाय रंजाफैनानै गोसोखौ गोजोन लानानै न'सिम सहैफिनो बेखौ गाव गावबागावबो सिन्था खालामनांगोन। दा बेखौ आं खावलायदों समाजाव जाहाथे जोंनि बे ओनसोलाव पिकनिक स्पट मोनसे दं आरो खाथि खालायावबो मोजां बार बारो आरो जाहाथे डिसिप्लिनै जालाङो आं बेखौहाय आसा खालामदों आरो मिजिंथिदों आरो बयनावबो दायथ' थाबाय गासै रायजो राजानावबो दायथ' थाबाय आरो कमिटिनाव मेक्सिमाम थाबाय आरो जोङो सहाय लानांगौ जोंनि जेनाखि थानासफोर थाबाय बिथांमोनखौ सहाय लानानै माखासे नेम निथि ब्रेक जायोब्ला बेखौ एसे सहाय मोननो थाखाय एसे खावलायनांगोन आरो। माखासे समाव सार नुनो मोनबाय थादों जे माखासे बैसो जायै लाइमोनफ्राबो जौ लोंनानै माखासे जाथायफोर जानाय दा बिथांमोनखौ हमथानो थाखाय मा निस्सय जों बेखौ नुबाय थादों अकल बे पिकनिक स्पटआवल' नङा इभेन लामा सामा जों गोबां गथ'फोरखौ नुलांबाय थायो जेरावहाय बाइकजों एक्सिडेन्ट जानाय आरो बाइक गिदिर गिदिर सालायनानै गावखौनो गमब्रायनानै थानाय बेखौ जों नुबाय थादों आरो लोंनानै जानायबो जायो। दा बे खोथाया जाहैबाय जोंनि ससाइटियाव बेखौहाय जोङो माब्रै लाइमोनफोरखौ
बे लोंनाय जानायनिफ्राय दस्रायाव लांनो थाखाय जोंहा माखासे जेनाखि ट्रेन्सफर्म जोङो खालामनो सानदों ससाइटिखौ, जेरैहाय खेलफोराव जों नारसोमनो नागिरदों, स्किल डेभेलपमेन्टफ्राव जोङो लांनो नागिरदों। दा बेफोरखौ जोङो मटिभेसननि एसे दरखार दङ। मानोना जों मिथिगौ आवगायनि समनिफ्रायनो जोंनि ससाइटिया गोबां आन्दलनजों फैनाय सुबुंफोरा बेहाय लोब्बा जानानै दिनैहाय मोजां मोनसे परिबेस मोनदों आरो गोजोन मोनदों। बे गोजोनाव जाहाथे जों मटिभेसन खालामनानै लाइमोनफोरखौ जों मोजां लामाजों लांनो हायो आरो गोबां समाव जोंनि प्रखाखनफोरनिफ्राय गोबां राहाबो लानाय जादों, खिन्थु माखासे समावहाय इफेक्ट जादों, माखासेयाव इफेक्ट जायाखै। अब्लाबो जिखिनि आसा खालामदों नैबे स्पेसियेलि डिसेम्बर मासनिफ्राय लानानै जानुवारि, फेब्रुवारि, मार्चसिम, बैसागसिमा गोबां मानसिफ्रा बेबायदि गावखौनो हगारसारनो नागिरो। दा बेफोरखौ जोङो एसे कन्ट्रल खालामना मटिभेसननि दरखार दं होननानै आं सानो आरो। जोंनि एरियायाव गोबां समायना थावनिफोर दं सार, टुरिजिम इन्डास्ट्रिखौ एसे डेभेलप खालामबावनो हायो सिन्था खालामो। निस्सय बेबायदिनो गोबां दङ जोंनि बे ओनसोलाव टुरिजिम जायखौहाय रेभिनिउ जेनेरेट खालामनो हायो आरो बेबायदिनो सिन्थाधारायाव दङ। नाथाय माखासे बिथिङाव बबेथिंबा हादों बबेथिंबा हायाखै। जों बेफोरखौ जुदि मोजाङै नायनानै जुदि मोजाङै भिउस जोङो लाबोनो हायोब्ला जों निस्सय रेभिनिउ जेनेरेट जागोन आरो यां जेनेरेसन बिथांमोना बेहाय स्कप मोनगोन। आरो मोनसे खोथाया जाहैबाय जोंहा मोनसे मेनेजमेन्टनि गोनांथि दं आरो बे टुरिजिमखौ बयबो फरायनानै रोंखा राखा फैनानै बेखौ सालायनाया गोनांथि दं होननानै आं सानो आरो। दिनै आंनिनो गोथार आखाइजों आइ फवालिनि बे पिकनिक स्पटखौ फुंनि गोथार समाव बेखेवनानै होनाय जाबाय। दिनैनिफ्राय दावबायारिफोरा पिकनिक बा लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोनहा बाहाय दावबायफैनो हासिगोन, पिकनिक जानो हासिगोन। नाथाय पिकनिक जानाय समाव जोङो साखोन सिखोनखौ जोङो नोजोर बोनांगोन। जोंहा गभर्नमेन्टहा मोनसे SOP दङ। बे SOPखौ मानिनानै जोङो डिसिप्लिन भाबै लावखार ओंखाम जानायखौ जोङो खालामनांगोन। आरो आं बुंनो सानो जे जोंनि टुरिजिम इन्डास्ट्रिखौ फैबाय थानाय समाव माबोरैहाय फेहेरलांनो बा टुरिजिम इन्डास्ट्रिखौ गोगोम खालामलांनो BTC ओनसोलाव बिनिनो मोनसे तालिम बा ट्रेनिं बादि जोंनि बे जायगानि सेंग्राफोरा बे पिकनिक स्पटखौ खुलिनायजों लोगोसे बिथांमोनहा टुरिजिम इन्डास्ट्रिनि जानाखि मेनेजमेन्ट बेफोरखौ सोलोंलांनो हागोन होननानै जोङो फोथायो। बेवहाय नायथावफोरा मा नुथाय दं? बेवहाय नायथावथ' मिथिंगायारि समायना दङ, समायनाय दङ। दा बे मिथिंगानि जोंहा खाथियावनो आइ दैमा दङ आरो बिफां लाइफांफोर दङ। बे बिफां लाइफांफोरजों समायना जायगा बियो। दा बे जायगायाव फैयोब्ला बयबो गोजोननायखौ लानो हागोन आरो लावखार ओंखाम जाथावथाव मोनसे साबसिन जायगा होननानै बुङोब्ला बे आइ फवालिनि बे जायगाया ब्रिज खाथियाव जोबोद समायना। जोङो माखासे समाव खायसे पिकनिक स्पटफोरखौ सरकारि नेमखान्थिजों सोलियैखौ नुनो मोननाय जादों। दा सरकारिनि नेमखान्थियानो जाहैबाय SOP, स्टेन्डार्ड अपारेशनेल प्रसिडिउर। दा बे SOP मथे, बे गाइडलाइन मथे जोङो माने सानाव जोङो पिकनिकखौ जानो हागोन। बाहाय प्लास्टिक एरि बायदिसिनाफोरखौ जोङो साखोन सिखोन लाखिनांगोन आरो मोनाबिलि 4टा बाजियावनो जोङो बिनिफ्राय रिटार्न जानांगोन। बेबादि गोबां माने SOPआव लिरनाय दङ। बे मथे सोलिब्लानो जेबो जेंना जानाय नङा होननानै जोङो फोथायो। माखासे स्पटआव नुयो जोङो माखासे जानाय लोंनाय थासारिया माखासे गुबुंले जायो, जानाय लोंनाय। दा बे गुबुंले थासारि जानायखौ जाहाथे निसा माने लोंनायफोरखौ एसे खमायो, बेखौ जोङो रायजो राजाफोरखौ बा लावखार ओंखाम जानो फैग्रा सुबुंफोरखौ जोङो खावलायो। 18 बोसोरनि गाहाय बैसोनि गथ'फोरखौबो पिकनिक जानाय नामा जौ लोंनाय बायदि बायदि माखासे समाव गारि एक्सिडेन्ट जानाय बेबायदिखौ नुनो मोनबाय थादों। दा बेफोरखौ हमथानो थाखाय पिकनिक स्पटनि कमिटि ओमफ्राय ससाइटिनि माखासे आफादफोरखौ नोजोर होनो थाखाय बा दायथ' लानो थाखाय बिबान लानो थाखाय मा खालामो?
दा पिकनिक बा दावबायनाय बा लावखार ओंखाम जानाय बियो सुबुं जिउनि मोनसे एंगारहायै बाहागो। दा बेवहाय सोरबा फेमिलिखौ लानानै फैयो, गथ' गथायफोरखौ लानानै फैयो। फेमिलिखौ लानानै फैनाय बै न'खरफोरा गारजेनफ्रा बेखौ जोथोन लानांगोन आरो जाहाथे 18 बोसोर बारै गथ'साफ्रा जौ लोंनाय निसा जानाय बेफोराव जाहाथे लोब्बा जानो हाया, बे मेनेजमेन्ट कमिटिया बेखौ नायनांगोन, नोजोर होनांगोन, SOP मथे बेखौ दैदेननांगोन। बियो मोनसे बुंनो थाङोब्ला जोंनि ओनसोलाव समायनासिन मोनसे जायगा होननानै जोङो मिथिगौ। बयबो फै, बयबो बाहाय माने रंजानायखौ लाफै बोथोराव। दा बुंनो थाङोब्ला बे मिथिंगायारि समायना माने जोंनि बे बैग्रि बिफांफोर दं, साखाथियाव माने दैसा स्राय स्राय दं। इदम नदी तीरम विहारणस्थलः मनोहरम इदम जलम स्रवति सह वृक्ष नृतन्ति पक्षी स मनु स मधुहरः गायन्ति सुंदरम सुंदरम इदम स्थानम sundaram. So I request all the people to come and enjoy in this place. Thank you. गिबियावनो बर'दिननि आरो गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय नैबे आइफवालि पिकनिक स्पटनिफ्राय। दा जोंहा बोसोराव खनसेब्लाबो गोदान बोसोराव बयहाबो पिकनिक जानायनि मोनसे, लावखार ओंखाम जानायनि मोनसे माने सर' दङ, अयभास दङ आरो बयबो लावखार ओंखाम जानो मोजां मोनो जोंनि मानसिफ्रा। दा बे हिसाबै साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंनि बे आइफवालि पिकनिक स्पटआव फैनानै पिकनिक जाफैनो थाखाय कमिटिनि जानानै आं खावलायहरनाय थाबाय। स्पेसियेलि इयुथफोरखौ माबायदि डिसिप्लिन बाबै फैनानै जानानै थांनो? आं सिगां जेरै बुंदों, बयबो लावखार ओंखाम जानो लुबैयो, रंजानो लुबैयो आरो रंजानाय खुसियै थानाया जों मानसिनि बिराद गोनांथार। खिन्थु रंजानायनि नामाव जोंनि समाजा एफेक्ट जानो नाङा, जों बेखौबो नायनांगोन। जिहेतु जोंनि समाजनि इयुना जोंनि दानि फैबाय थानाय जेनेरेशननि सायाव सोनारगोन। उन्दै उन्दै गथ'फोरखौ जों नोजोर होनांगोन आरो स्पेसियेलि आन्डार 18, 18 बोसोरनि गाहायाव जायफोर लाइमोनफोर दङ बिथांमोनखौ जों खावलायनो लुबैदों जे बिथांमोना बेयाव फैनानै लोंला जादला खालामफैनो नाङा आरो जेब्लायबो लोंनाय जानायखौ दोनथ'नानै गावनि केरियारखौ सिगाङाव दोननानै माने खामानि मावलांनो आं खावलायहरदों। नोंथांमोननि नैबे स्पटआव फुंनि खैथानिफ्राय लानानै ओमफ्राय बेलासिनि खैथासिमाव बियो क्लास जागोन? फुंनि 7टानिफ्राय बेलासिनि 5टासिम बेवहाय लावखार ओंखाम जानाया सोलियो। 5टानि उनाव भिजिटर्सफ्रा एबा लावखार ओंखाम जाफैग्राफ्रा गाव गावनि न' फारसे थांफिननो हागोन। आरो माबाफोर दिनै जानानै माखासे खोथाखौ बुंबाय, दायो आङो लकेलनि जानानै आङो मोनसे खोथाखौ बुंबावनो लुबैदों। जिहेतु बे एरियाया रेसिडेन्सियेल एरिया, पिकनिक स्पटब्लाबो मोनसे रेसिडेन्सियेल एरिया हिसाबै जोंनि लकेलनि मानसिफोरखौबो नायनांगोन। मा हिसाबाव नायगोन होनना बुङोब्ला फुंनि 7टानिफ्राय 5टासिमाव साउन्ड सिस्टेमखौ दामनो हागोन, गोसोबायदि रंजानो हागोन। 5टानि उनाव सोरबाया जुदिअ एसे लेट जायोबाबो साउन्ड सिस्टेमखौ कमप्लिटलि माने एभयड खालामनाया मोजां। मानो होनोब्ला जोंनि बे एरियायाव गोबां उन्दै उन्दै गथ'फोर दङ जायफ्रा फरायगासिनो। दा फरायनाय गथ'फोरखौ जाहाथे एफेक्ट होआ बेनि थाखाय आङो माने लकेलनि जानानै कमिटिखौबो आं खावलायदों। कमिटिया जाहाथे बेखौ मोजाङै नोजोर होनानै डिसिप्लिनखौ मेनटेन खालामो। नङाब्ला थांनाय समफ्रावथ' जोङो मोनबाय थादों, बहुद डिस्टार्बबो जादों, जायाखै नङा।
माने हरनि 10टा 11टा 12टासिम लावखार ओंखाम जानो फैनायफ्रा बिराद माने गिदिर गिदिर साउन्ड होनानै मिउजिक दामो मेथाइ दामो रंजायो मोसायो रंजानाय मोसानायाथ' गोरोन्थि नङा खिन्थु उन्दुनाय समाव जुदि बेफोरो जायोब्ला जों खाथिनि मानसिफ्रा हयथ' डिस्टार्ब मोननो हागौ बेनिखायनो आं कमिटिखौ मोजाङै नोजोर होनानै बेखिनिखौ डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनो थाखाय आं कमिटिखौबो खावलायदों। लावखार ओंखाम जाग्राफ्रा माबा फेसिलिटि मोननो हागोन फेसिलिटिखौ आं अबस्से कमिटिनिबो नङा दा मा फेसिलिटि बानायदों आं बेखौ बुंनो हानाय नङा। दिनैनि बे आइफवालि पिकनिक स्पटआव नोंथांमोन मिडियाफोरखौ नुजाफैनो थाखाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावग्रोबाय। बेनो जोंनि आइफवालि पिकनिक स्पटआव सिगां बोसोरनि बायदि जों देग्लायहायबो बेखेवबाय जाबाय आरो बे बेखेवनायजों लोगोसे जोंनि पिकनिक स्पटनि सिङाव जोङो माखासे गेलेग्रा आरो माखासे जोंनि पिकनिक स्पट सिङाव दङ बिदिनो जोंनि पिकनिक स्पट सिङावहाय एसप' दङ बिनिफ्राय गराय दङ बिनिफ्राय पेडेल बट दं बिनिफ्राय बर्डिं दङ पेडेल बट बेफोरखौ जोङो लाबोगोन बेफोर गासैबो जाजोबखाबाय रायलायनाया थिग थाक जाबाय दा बेखिनिखौ जोंनि पिकनिक स्पटआव नुनो मोनगोन। मिथिंगानि नुथाय हिसाबै मा दङ? मिथिंगानि नुथाय हिसाबैथ' बे मिथिंगायारि सम्पद जेरै बिफांजों बुंफबनाय समायना रमायना बेनिफ्राय ओरैहाय जोंहा आइ ब्रिज थाबाय आइ ब्रिजआ देग्लाय कमप्लिट जाबाय आरो बे मिथिंगा सम्पदआनो ओरैबायदि समायना जिहेथु जोंनि खुमुथियाबो बेखौ गायाखै बेखौ मिथिंगायारि सम्पद होनना बुङोब्ला बे इसोरानो सृष्टि खालामनानै दोननाय माथ्र' जोङो बेखौ साफा खालामनानै खुमुथिया बेखौ बेबायदि साबना हामना समायना रमायना खालामनानै जों दोननाय जादों। लावखार ओंखाम जानो फैग्रा सुबुंफ्रा गोबां गिदिर गिदिर गारि लाबोयो बिथांमोननि थाखाय बेसेन लानायजों हगारनाय जागोन ना ओरैनो? बेखौथ' जोङो कमिटिनि डिसिसन बायदियै जोङो बेसेन लागोन जोङो गंसे बासाव 500 लागोन आरो कारा 200 बाइकआ 50 बेनिफ्राय बिदि बेटारि गारि बेफोरखौ 200 लागोन बेनो आरो जोंनि कमिटिनिफ्राय। रायजो राजाफोरखौ जोङो बेखौनो खावलायो जे जोंहा बे आइफवालि पिकनिक स्पटखौ जायफ्रानाखि नुवाखै एबा नुफैयाखै बे गासैबो रायजो राजाफोरखौ जोङो बे आइफवालि पिकनिक स्पटआव लैहोर लैहोर फैनानै जाफैनो थाखाय जोङो कमिटिनि जानानै गुरैयै खावलायो। आरो लामानि बेलायाव ओरै काजलगावजों फैबाय काजलगावनिफ्राय फैनानै आरो बेंटलावबो ओरै खानिपुरजों हाबजाबाय आरो ओरै सा हाइरड दावखोनानै ओरै थुक्राझार हाई सेकेन्डारिजोंबो हाबजाबाय अब्लानो ओरै सानजाथिंजाय फैनाय लामाजों अब्लानो फैनानै आइफवालि पिकनिक स्पट मोनफैबाय एबा आइ ब्रिजखौ मोननो हाफैबाय बेवहायनो जोंनि पिकनिक स्पट। सामथाइबारिजों फैयोब्ला ओरै खासिक'त्रा जानानै ओरै बेंटल मोनफैबाय डाइरेक्ट बेनो आरो।